गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। गहपुर दैमालु सेन्टारनि गरगेश्वर बसुमतारीनि फिसाजो माइदांस्रि बसुमतारीनि गोनांथार फोरमान बिलाइफोरा गोमानानै दं। गुवाहाटी BM गभर्नमेन्ट ल' कलेज फरायसालियाव फरायबाय थानाय समावनो देहायारि जेंनानि थाखाय गुवाहाटीनिफ्राय न'फारसे बासआव फैबाय थानाय समाव गोनांथार फोरमान बिलाइफोरा गोमादों होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर मोनफ्लांबायदोंब्ला 7086179397 एबा 9101268814 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बाथि मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर ट्रफी टुर्नामेन्ट खुंफुंनो साखाफारा जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरियाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो 5थि खेब मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर ट्रफी बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बोहैथि दाननि 26 खालारनिफ्राय खुंजानो गोनां बे टुर्नामेन्टनिनो लाहार फाहार खालामनाया दासिम सोलिगासिनो दङ। क'क्राझारनि कारिगावनि गेटनि मुं प्लेकखौ बोखारना गालांनाय जाथाय जादोंमोन। प्रमद बर'नि BTR सरकार खुंनाय समाव लुफुंजानाय कारिगावनि गेटनि मुं प्लेकखौ बोखारनाय जाथायखौ लाना इउपिपिएलनि लाइमोन गांखौनि दैदेनगिरिफ्रा नायदिंना गोख्रों रावजों खेंफोरथिदों आरो हाग्रामा महिलारिनि BTC सरकारखौ बेनि सायाव थाबैनो गोख्रों नायबिजिरना खामानि मावनो खावलायदों। बिथांमोना मुंदांखा बर' लिरगिरि आरो राव सोलायगिरि उत्तरा बैसोमुतियारिखौ बिथांनि सल'मा राव सोलायनाय कान्चन मुंनि सल'मानि थाखाय साहित्य एकादेमि राव सोलायनाय बान्था 2024 खौ होनाय जायो। शुक्रबाराव कलकातायाव बे बान्थाखौ बैसोमुतियारिनो गथायनाय जायो। बे हाबाफारियाव मुंदांखा थुनलाइगिरि आरो साहित्य एकादेमिनि थान्दैफ्रा बाहागो लादोंमोन। थुनलाइ सोरजिनायनि बिथिङाव राव सोलायनायनि गेजेरजों बर' थुनलाइखौ जौगाहोनो राव आरो हारिमुनि गेजेराव सोमोन्दो बांहोनायाव बिथांनि बिहोमाखौ बुंनानै फोजोबनो हाया। मुरसिमा उत्तरा बैसोमुतियारिनि कान्चन सल'माखौ राव सोलायनाया बिनि रावारि गेबेंथि गोसोआरि धोनि आरो गुबै सल'खौ बर' रावाव फोथायजाथाव महरै सोलायनायनि थाखाय बाख्नायजादों। BTRनि बारग' CM प्रमद बर'जों लोगोसे बारग' EM राकेश ब्रह्मआ BTCनि MCLA महरै समायखिरा लाबाय। BTCLCनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारिया मैया समायखिरा लाहैयो। BTCनि एसेम्बलि जथुम्मा नब्लङाव लोगोसेनो BTCनि MCLA महरै समायखिरा लानायनि उनाव प्रमद बर' बिथाङा माखासे बिबुंथि होदों। BTR गोरोबथानि दफाफोरा 100% मावफुंजानांगौ, बिनि थाखाय कमप्रमाइज गैया। BTC ओनसोलाव गासै हारि माहारिनि गेजेराव समान जौगाथायनि थाखाय खामानि मावलांनांगौ होननानै बुङो बिथाङा। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि स्टुडेन्ट इउनियन बडिनि बिसायख'थियाव एबसुजों हेफाजाब होजानाय टीम इउनिटिनि सा 8 बिजाथिफोरा देरहासार जायो। 3 उदां आरो BSU जों हेफाजाब होजानाय टीम इन्टिग्रिटिनिफ्राय सासे बिजाथिया देरहासार जायो। देरहासार जानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ बायदियै टीम इउनिटिनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दैमुरानि ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि जाफुंसार ब्रह्म, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ब्लौनिक नार्जारि, माइनर गेम्स सेक्रेटारिनिफ्राय अमृत बर', कालचारेल सेक्रेटारिनिफ्राय अनसाय सरगयारि, ससियेल सार्भाइस सेक्रेटारिनिफ्राय पुष्पनजुलि बसुमतारी, कमन रुम बयज सेक्रेटारिनिफ्राय बिग्राय बसुमतारी, कमन रुम गार्लस सेक्रेटारिनिफ्राय सपना राभा बिथांमोना देरहासार जायो। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि नादांगिरि हाजोआव पुलिस आरो NSLA उदखारि हान्जानि गेजेराव गावलुं गावसि जाथाय जायो। सासे NSLAनि सोद्रोमा एपेल मुर्मुनि जिउ खहा जादों। सालाकाथि रेलवे ट्रेकआव IED बेफ्रुहोनाय जाथायाव लोब्बा दंमोन होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि SP पुष्पराज सिंह बिथाङा फोरमायदों। उदखारिखौ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंब्लाबो नाथाय जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जादों। रायजो सरकारनि सिबिथाय समर्पन हाबाफारिनि बाहागो महरै शुक्रबारखालि क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सुश्रका सेतु सिबिथाय सेतु मुंनि मोनसे गिदिरथार सावस्रि देरा खुंफुंजायो। 18 बोसोर बैसो सिंनि लाइमोनफोरखौ फाहामथाय होनो जुनै रायजो सरकारा मोनफ्रोमबो बिधान सभायाव बे हाबाफारिखौ बानजायदों। बे सावस्रि देराखौ बेखेवनो हायो BTCनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा मुरसि देरहासार बसुमतारी बिथाङा, बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।